जिंदाबाद जिंदाबाद UPPL जिंदाबाद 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 प्रमोट करो लॉन्ग लिव लॉन्ग लिव लॉन्ग लिव बे समाव कंग्रेस राजखान्थि दोलोनि मोनसे गिदिर खहानि खौरां लानानै फैदों। नंगौ, बे समाव बिटिआरआव फिन आरो कंग्रेस राजखान्थि दोलोनि गिदिर खहा खमैबो 39 सोद्रोमा एबा 39 कंग्रेस राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोरा गुगानानै दिनै UPPL सरकारनि खामानि मावनाय आरो UPPL दोलोखौ मोजां मोननानै दिनै कंग्रेस राजखान्थि दोलोखौ नागारनानै जगदान होफैनाय खौराङा जोंनियाव सफैदों आरो खौरांगिरि मेल होनायखौ जों नुनो मोननाय जादों। नंगौ, बे समाव जों फिन नोंथांमोननो फोरमायनो सानोदि कंग्रेस राजखान्थि दोलोनि गोबां गिदिर खहा बिटिआरआव। नंगौ, बिटिआरनि गोबां गिदिर खहा होनना बुंनांगोन जों। कंग्रेस राजखान्थि दोलोनि खमैबो 39निफ्राय 40 सोद्रोमाफोरा कंग्रेस राजखान्थि दोलोखौ नागारनानै दिनै UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान होफैदों। बयनिख्रुइबो देरसिन गिदिर खहाया जाहैबाय चिरां जिल्ला कंग्रेस राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि अमिय नार्जारि बिथाङा दिनै कंग्रेस दोलोखौ नागारनानै एबा गावनि बिबानखौ नागारनानै दिनै UPPL सरकारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै आरो UPPL राजखान्थि दोलोखौ मोजां मोननानै दिनै अमिय नार्जारि थामहिनबा चिरां जिल्ला कंग्रेस राजखान्थि दोलोखौ नागारनानै दिनै UPPL दोलोआव जगदान होफैनायखौ जों नुनो मोननाय जादों। नंगौ, बे समाव बिग ब्रेकिं निउज कंग्रेस राजखान्थि दोलोनि मोनसे गिदिर खहा खमैबो 39निफ्राय 40 सोद्रोमाफ्रा दिनै कंग्रेस राजखान्थि हान्जाखौ नेवसिनानै दिनै UPPL राजखान्थि दोलोआव जगदान होफैनायखौ जों नुनो मोननाय जादों एबा खौराङा सफैदों। नंगौ, बे समाव कंग्रेस राजखान्थि दोलोनि मोनसे गिदिर खहा चिरां जिल्लानि कंग्रेस राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि अमिय नार्जारिया कंग्रेस दोलोखौ नागारनानै दिनै UPPL राजखान्थियाव जगदान होफैदों। लोगोसे अमिय नार्जारिजों लोगोसे खमैबो 39 सोद्रोमाफोरा दिनै कंग्रेस दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान होफैनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बे समाव जों मिथिना लानि UPPL दोलोनि एबा UPPL राजखान्थि दोलोनि राजु नार्जारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा फोरमायदों, कंग्रेस दोलोनि खमैबो 39 सोद्रोमाफोर जगदान होफैनायाव मा बाथ्रा फोरमायदों जों मिथिना लानि। मिडियानि बयबो लोगोफोरनिसिम दिनैहाय गोथार हनुमान जयन्तीनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै जोंहा UPPL हान्जानि सान्थौ सानस्रि लोगोसे जोंनि बिटिआर सरकार, जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय बिटिआर सरकारनि हाबाफारिफोरखौ मावनाय दांनायफोरखौ मोजां मोनफ्लेथारनानै जोंनि बिटिआर ओनसोलनि कंग्रेस कअर्डिनेशन कमिटिनि चिफ कनभेनर लोगोसे चिरां डिस्ट्रिक्ट कंग्रेस कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि एडमिनिस्ट्रेशन बिथांनि दैदेननायाव कंग्रेसनि गोख्रों आरो गागि 39 सा दैदेनगिरिफोर जोंनि UPPL हान्जायावहाय जइन जाफैदों। बिथांमोना कंग्रेसखौ नागारनानै दिनै UPPLआव जइन जाफैबाय। UPPL जइन जाफैनायाव जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय प्रमद बर' सारनि नुजाथिनायाव दिनै बे जयनिं प्रग्रामा जादों। जोङो बिथांमोनखौ जोंनि UPPL हान्जायाव गोसो गोरबोजों जों बरायनानै लाबाय आरो इयुनाव जयैनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बिटिआर ओनसोलनि मोजांनि थाखाय, जौगानायनि थाखाय, गोजोननि थाखाय, बयनिबो गोजोर जौगानायनि थाखाय हाबा मावलांनो थाखाय जों बिथांमोनखौ बरायबाय। बे समाव आङो जोंजों दिनै UPPLआव जइन जाफैनाय बिथां जोंनि कंग्रेस चिरां डिस्ट्रिक्ट कंग्रेस कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि अमिय नार्जारि बिथांखौ फंनैसो बुंनो थाखाय आं खावलायबाय। गोनां जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार आरो लोगोसे मानगोनां UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि सार आरो जोंनि UPPL दोलोनि मानगोनां आरोबाव गाहाय नेहाथारि माधब छेत्री सार आरो जोंनि महिला बायद' बिथांखौ हामबायदों। आङो दिनै खुब गोजोननाय मोनदों। जोङो गासै 39 सा जोंनि चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनिफ्राय जानानै जोङो बिटिआर कंग्रेसनिफ्राय जानानै जोङो UPPL दोलोआव जोङो दिनै जइन जानाय जाबाय, दोलोआव हाबनाय जाबाय। आङो चिरां जिल्लानि कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारिमोन। बेजों लोगोसे
आंखौ 2024नि थाखाय बाक्सा चिरां आरो क'क्राझार जोङो मोनसे जुथुमा जों जिरायनानै बाहाय MP केन्डिडेट महरै बिथांमोना प्रप'ज खालामदोंमोन। दा आङो सासे MP केन्डिडेट हिसाबै दंमोन कंग्रेसनिफ्राय आरो बेजों लोगोसे जोङो माखासे जिल्लाजों जिरायनानै BTC नि थाखाय जोङो मोनसे कमिटि जों दादोंमोन BTR क'र्डिनेशन कंग्रेस क'र्डिनेशन कमिटि बेयाव आंखौ नेहाथारि कनभेनर हिसाबै दोननाय जादोंमोन चिफ कनभेनर हिसाबै नेक्स्ट टाइमाव। दा आङो बेखिनि दायित्व लानानै आङो कंग्रेसाव आङो बहुत बोसोर दंमोन आरो कंग्रेसनि गोबां आं खामानि मावबाय जिल्लानि खामानि मावबाय गासै मोनब्रै जिल्लानिबो खामानि मावबाय BTR कंग्रेसखौ डेभेलप खालामनो आरो दैदेनलांनो आरो डेभेलप खालामनो होननानै जोङो गोसो होनानै मावदोंमोन आरो खस्थ' लादोंमोन बहुत खस्थ'बो लादोंमोन गोसो होनानै मावदोंमोन। दा जोंनि दैदेननायाव गोबां जिल्लाफ्राव कंग्रेसा डेभेलपबो जाबोदों आरो जों जयनिं प्रग्रामबो लादों बाखि जोंनि डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा मिथिगोन। दा आं दिनै इसिबां खामानि मावनायनि उनावबो जेब्ला खामानि मावबाय थाबाय गोथौ सिङाव हाबबाय PCCनि मानसिफोरजों सिना परिचय जाबाय बिथांमोनजों थाफानानैबो मावबाय आङो दिनै मिथिबाय जे कंग्रेसा आरोबाव BTRखौ लानानै बिसोरहा जेबो मोनसे उननि थाखाय साननाय गैया। दा जायफ्रा कंग्रेसाव दङ हयथ' बिथांमोना साननैनि थाखाय आंखौ हामा मोननो हागौ दोलो सोलायनायनि थाखाय खिन्थु आं दिनै बेखौसो बुंगोन नोंथांमोना एसे सिन्था खालाम आरो फुराना कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनाव सों जे कंग्रेसा BTC बा BTRनि मानसिफोरखौ लानानै बेसेबां गोबाव थगायबोखो बेखौ नोंथांमोना सोंना लाग्रो। बिनि उनाव जोङो बिथांमोना बुंदोंमोन जे एबारनिफ्राय जोङो एलायन्स खालामनाय नङा जोङो थगायनाय नङा एबारनिफ्राय बिथांमोना बुंदोंमोन खिन्थु जोङो बिथांमोननि जि मावनाय बिथांमोननि जि नीति बिथांमोननि जि साननाय जों बे गासैखौबो जों मोनदांनानै दिनैनि दिनाव जों बेखौ मोनदांनो जों बुंनो हायो जे बिथांमोना आरो दिनैबो बे एखे डिसिसनखौ बिथांमोना लागोन जों बेखौ दिनै नुबाय। अब्ला बिथांमोना जुदि जोंखौ जेब्लायबो बायलाय फानलाय खालामोब्ला जोंहा बाहाय मा थानो भबिष्यत हिसाबै जोंहा जेबो थाया। पार्टियाव जों बयहाबो थायोबा पार्टिया मोनसे स्टेन्ड जाहैनायनि बयहाबो सिमां थायो खिन्थु नों जाय पार्टिया बाहाय मोनसे आबाद खालामनानै आबादाखौ देरनाय समाव फानजाथाव जानाय लोगो लोगो फाननायनिसो जुदि सिन्था खालामोब्ला बाहाय जों आबाद खालामनानै हालेवनानै माइ गायनानै खस्थ' खालामनानै जोंहा मा लाब जानो जोंहा जेबो लाब जानाय नङा पार्टिया जेबो लाब जानाय नङा। जों बेखार जों BTRनि जोङो जाथि जनगोष्ठीनि मानसिफोरखौ जोङो गोसो बायहोनायनि सारा जेबो जानाय नङा आरो बिथांमोननि गोबां न'खरफ्रा नस्थ' जागोन गोबां बिथांमोननि भबिष्यत फिउचारा नस्थ' जागोन। दा बेखौ जों साननानै जोङो थाबैनो जों थांखि लानाया मोजां जासिगोन होननानै जोङो दानि जे सोलिबाय थानाय जे UPPL जे सरकार जाय सरकारा खम समनि गेजेरावनो बिथांमोननि खोथा होनायफोर रायजो राजाफोरनि थाखाय मावनाय आरो डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय आरो मावलांनायनि जे सान्थौफोर बेफोरखौ जों नायनानै मोजां मोननानै दिनै जों कंग्रेस दोलोआव जों हाबनाय जाबाय आरो UPPL दोलोआव हाबनाय जाबाय। कंग्रेस दोलोनिफ्राय जों ओंखारनानै दिनै UPPL दोलोआव हाबबाय आरो बे UPPL दोलोखौ जोङो बिसिनि मावनायाव जों थाफानानै फैगोन समाव डेभेलपमेन्टनि खामानि जों मावनायाव सरकारजों सालायनायाव जों रायजोनि जानानै पार्टिनि जानानै जों मावलांफानो जोङो गावखौ जों थियारि खालामदों। जोबथा आं बेखौल' बुंनो सानदों जे जायफ्रा BTRआव दिनै कंग्रेसनि मावग्रा जानानै दङ आरो कंग्रेसाव थानानै दङ नोंथांमोना मोनसे खोथाखौ सिन्था खालाम जे फैगोन समाव कंग्रेसा नोंसिनि भबिष्यतनि थाखाय सिन्था खालामदों ना खालामाखै। जुदि नोंसोरो मिथिदों जे सिन्था खालामाखै होमबा नोंथांमोनाबो थाबैनो थांखि लानाया मोजां आरो थाबैनो थांखि लानानै नोंथांमोनाबो थाबैनो दोलोखौ सोलायनानै भबिष्यत थानाय मोजां मोनसे पार्टि डेभेलपमेन्टनि मावग्रा पार्टि भबिष्यतनि सानग्रा पार्टि हारिनि बयनिबो थाखाय सानग्रा पार्टि UPPL दोलोआव नोंथांमोनाबो जइन जानाया मोजां होननानै आं दिनैनि दिनाव मिडियानि थ्रुयै आं बेखौसो बुंनो सानो। दा आङो बयखौबो हामबायनानै आंनि फंनैसो बुंनोबो आं 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया
दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।